सिगांनि घटना नरक साइमाखा जतना जोंनि ड्राइभार जे रिजार्भ फाइटिनि खिरकपुरु पाइलाबांगा के गासै बुजाकमानि आबनि आगोलाव ताइसा फान्त' खायगामि बारे बारे खालाय गासै बुजाकमानि बागै अबनि बागैनो जों दिनै थानाव फायगा जोंनि ससाइटिनि एफआइआर लायनायनि बागै जों एफआइआर बख्लायगा बा एफआइआर खालायबानो जों साका जों ड्राइभार जत जागानो गारि रक चालक दंना नांमानि बागै जोंनो जे मानसाक बर' रकनो होना सरासों टाइम रोखा होनानै बिसिङावनो बर'नो रमै नाहारै बर' बायख्लायै जे बुजाकनाय बुनाय तामुक गथना गतिके आबनो काहाम के सराय सराय के साइमा लाइमानि यागलो तै मेचुएल इंनानि बागैबो जोंनो रिक्वेस्ट खालायो खरबो जोंनि मुंगै नरक अजाखौ कुफैदों जों खरब गुरै नि मुंगै एफआइआर खालायगा ताइ कायसा के गारि खुंजा आबोखौथ' जों बुं मालिया तामुक गारिनि जे गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार जों नारजा दङ आमबाय लायै अजाखौ जों गारि खताम गारि हिंगा जों साइमाखौ वाइक नर गारि कैसा साप न और जे केस र फायो नि माने अब बहुत खाना अमको तो ताकारजला पिएस जों ताकारजला पिएस फायै जोंनि जे प्रब्लेम मोन न जोङो सल्युशन खालाय रेडि नै अबनि बागै जों दिनै एफआइआर माखले अब बहुत जगह बुलाय अब बुलाय माने खा yang बिग्राय मल समदि कि हायो कैसा अको दंना पिकनिक पॉइंट आंबो सासमै आं थांयाखौ बां नुजा बायला बांगा बखा गा आ जगह पिकनिक पॉइंट दंनि खना गारो दै कसारो तम रुम हायरो गारिं हायरो दं फुंके आरो बरनो रिजार्भ खालाम थांगा बरनो रिजार्भ खालाम थांगा गे रिजार्भ थांगै आ जगाव गथना कि सांलायखानि खनाव ओमफ्राय आरो नि जे बुसकारि बर'के सवाग नैजाक जों ड्राइभारखौथ' गारि दङ जे थांनाय रक हयथ' बर' पिकनिकसो थांगोनके एन्जय दं बाइकेना फिरकपुर होंगांके बुरैबो सारकनो गतिसा मिसा याग्रखानि खनाका आबुनि यागलो होंगांके जोंनि ड्राइभार माना खायखिनिके बर'नो बुखा आपडेटा गे ठीक आसे आरासो बुइ पाइखा हायबार थामसि पाइ जैगांके तैसा बार कासुबै बुखा आबा हायता के तामनि बागे आसु बनो ड्राइभार रनोबा गासै बुना नांखा आमतै चिनि वान सुकुंता दा आबनि बागे जों क्लियार नसुया बागैनो आमा हायजे कासुमानि आबो हेभि वेट मानि रगै बुमानि आबो रंखौथ' जों साना थांखाबा एटेम्प टु मार्डार सख्लायो अबनि बागैनो जों अबनि बागैनो दिनै अ दाकारजला पियासनि आन्दाराव खबजाक माबा नाके जों नासिगै थांगाके चिनि एमडिसि एमएलए बो अर नि माबा बरक बाय कक सालायमानि यागलो न बरक बसनो साका नरक निंगे कैसा जस्ट फॉर्मेलिटीज नि बागै नरक कैसा एफआइआर खालायदि गे जों चिनि एमएलए बे कक सालायमानि यागलो आबा हायकेनो दिनै जराव जों फायै बर'नि मुंगै बर'नो भेरिफिकेशन थाइका बर'नि जों जत साइमानमानि यागलो जों अ जागाव दिनै चिनि ताकारजला पिएस फायै एफआइआर खालायदि जों तब फानो चिनि असी बाय कक सालायमानि यागलो जों एकदिन चरा सानका एकदिन बिसिङाव बरफ फायै जुदिनो जोंबाय गाहाम हामिया कक सालायनो रेडि दङ के जों रेडि न तामका खोना नि बिसिङाव होंगांके बरफ फायांके अब एफआइआर गै केस गै खामानि जों आपिल मा बायसिमिया अम कायसा सामु टे एक्सपीरियंस बाय सरंनानि से एन कायसा लेसन कॉन्फिडेंट बिल खायना बागै एन अबनो फोरोंजागो चिनि बिनेके इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ साइंस इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो। स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। Behind every confident nurse and healthcare professional is a journey of learning, dedication, and discipline. Vinayaka Institute of Health Sciences believes in nurturing those qualities one step at a time.